তিনি जों नमिनेसन रनानि बागै उदयपुर SDM फाइसक फाइजाक तै सारासानि बिसिङावनो नमिनेसन लायनाय जोंनि आमसाइनि किला बागमानि आमसाइनि जत लोगोरावनो पहिलाव हामजागमाय याफारो खुलुममाय याफारो जोंनो समर्थन खायमानि बागै आनो समर्थन खायमानि बागै जोंनि बुबाग्रानो समर्थन खायमानि बागै कारण जों जतनो सायमानो जोंनि तिप्रासानि अधिकारनि बागै जोंनि बुबाग्रा जेबा बे फाइट खाय दङ सबा खाय दङ अम उलावबो खाय थांनाय ताबावबो खाय दङ जे बराव जोंनि लगेव तंनाय रग जोंनो याकाय थांनाय रगनो आं सानानि मुसुगो जे जरा काहाव हंके जोंनि बुबाग्रानि लगे बुबाग्रा लंले फुनै हवो दिनै ओ बरावनो बर'नि तांमानि हयथ' मिस्टेक ओंखना लुकुरक बाय हामजागलिया ओंखना बनि बाङै तिप्रा मथा पार्टीनो जोंनि बुबाग्रानो आं एडिशनल एडमिनिस्ट्रेशन चालक दङ CM नो जेबाबे माने एलिगेशन खायै दल कागै थांमानि जनगण दंनो जवाब रोनाय हायसि जोंनि हास्तिनि जत तिप्रासाराव सायमानो जे बुबाग्रा जोंनि दफानि बाङै तमा खाय जों एडिसि प्रशासन तमा खाय अमा हास्तिनि लुकुराव जतनो सायमानो दिनै ब्लेक खातुम खाजानि बिसिंथि जों नमिनेसन लायनाय जों कप्लायनाय बत' 100% गेरेन्टि थांनाय बारनि साइटैबो गोबां जों मावै कप्लायनाय तैबो हास्तिनि लुकुरावनो बहायनो जोंनि नाहरमुं जोंनि वानसमुं जोंनि बुबाग्रानि चबानो तैबो क्राखे जों अजराव खरांथि सालायनि नाङो निरक तैबो क्राखे चबा खायनायनि बागै रेडि दंबायदि कारण जोंनि फिउचार जोंनि बोसारावनि फिउचारनि बागै जोंनि बुबाग्रा जे प्रफ्रनो कक साइ दंमानिनो जों बोसकां साल फुनुग लायनाय जे बुबाग्रानि नेतृत्वनो जों जोंनि मानथाइरावनो जों आदाय खायो जोंनि फिउचार सोना लाइमा खायहोनो जों लाइबुमा सोनाम लायनाय दानि हिंके एडिसि चबा खायमानि 17 बोसोर नाङै थांखा ताबो 6 बोसोर लाइद्र खसि जोंनि चबा बुबाग्रानि नेतृत्व हिंके आं आसा खायो दायतिनि जोंनि चबा साक्सेस होनाय होनो हिंके ओ जराव गोबांमा तांमानि तैमानि हयथ' किसा मासा कक बांलायमानि तंनाय बनो दज खायदि सज खायदि नायसिङो तंदि लगे रलायनाय आसोनो हामबाय जतनो खुलुमखा बेलाय हामबाय पहिलावनो जोंनि अजे चबा थांनाय 70-75 बोसोराव मै तिप्रासारनि चबा अ चबानि बखरक गैनाय जोंनि बुबाग्रा मायगनां बुबाग्रा थांनाय 6-7 इयार्स रमै जोंनि तिप्रासारनि फियक जागनानि लामानो फुवारनानि बागै तै जोंनि जे चबानो तिप्रासारनि फिउचार जेनेरेशन मिनि सुरक्षित खायनायनि बागै बजे तिनि तैदुलै तंमानार बेलाय बुबाग्रा दुख कस्त मानै दङ अब त्रिपुरा हास्तिनि लुकुरक सिनानि नांगौ तै अ जागाव बुबाग्रा तै आमसाइनि जोंनि जे त्रिपुरा मथानि वारियार्स तै तिप्रासारनि जे जोंनि बरक रक साब जोंनि जे लुकुरक बरक तै इसा पयत खालायफैबाय आंखा खालायो कम से कम जोंनि CM सार ब आसखे बबु जोंनि बुबाग्रा तै त्रिपुरा मथानि एंगै तै तिप्रासारनि एंगै 19 बो सामं तांखाबनि बागै बनबो खाख्लायो थानो 7,500 फन ताकलायले 10,000 ले क्रस खायमनाय खाख्लायो एके जोंनि काथालि मिर्जा राजापुर बहायना पहिलाव जों 350 बुट बाय फेलेंफोना ताकलाय किन्तु जोंनि अनेक मजबुत थांनाय 2023 नि जे पाहार एलाकानि जे बुट केन्द्रआव मिर्जा काथालि नरबो हिसाब खायनाय माने जों BJP नि से कम से कम जोंनि 13,000 बुट गोबां एके 13,000 साफ्रो विधानसभा बुट गोबां ताबक्तैबो उत्साह गोबां तारमाने 10,000 नि नीचे जोंनि लीडिंग BJP बाय त्रिपुरा मथानि जोंनि जे फाराग कम से कम कसारो 10,000 ले तंनाय हेसि और नतुनो डाउट करे हेसि हामबाय।